Nadiko kusumai betai kusumai bohono kusumai bohono kusumai betai kusumai betai mosoमुयाखौ गोखोरां सेको ककर मुयाखौ गोखै तैयाखौ आं जायनायखा म दाक्ति दाम माना बागै दाक्ति फालायो खागै हादे kusumai betai आरोबो बसब नै मथा गायनै मथांनै इखौ म पाइटुमानि और से 30 टाकानि मथांनै एसे दाबो मसबाय समबायखै जानायखाय थासके मोखैसोनांबाय बिसिनि बकराय बसलै गारिवो मसखौलै मसबैसके थासके थगौ ओ कमन खोतै रखंखाय थसे थपैया मतै गोथों गोखैनाव मोखैसोना मोखै थगौ मसबाय संगाति खेमांसावो ताकलाय बसनि kusumai betai kwtal mono puila naitongdi bosok thas thoye thoto nai naithotok jai jathotok ungtongkha hambasो nongso narkha naitongdi।